खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 आगस्ट 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामफ्राव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां अदेबानि गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावनायाव हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन। गोथों आरो गेबें साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां नाथाय गोसोआव अहंखाराबो बांनो हागौ। गावखौल' साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोग्गा जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया दिनै लोरबां जागोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबर नांगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। बिदा एबा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा मोनसे गोब्राब हेंथा फैनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआव दिनै जोबोर गोनो गोथो साननाय फैगोन। सोलोनि आंखाल जागोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। गोसोनि साननाय
या देबारनांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्राय मानबो मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोसोआव गिनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव अननानै फैगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोबां मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमाफोरनि अननाय आरो बोर मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय नाथाय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन
गोबां धोन मोननोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, न'खराव अननानै फैगोन, गुबुननि हेफाजाबखौ मोनगोन, लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयजोंबो अनजागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, नाथाय सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम, गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, न'खराव अननानै फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।